आमा नों गेलेदो मादो? मामाजों मादैजों गेलेदो मा? हेल' खुलुमबाय। जोंहा नै हेजेलाहाय उन्दुदों, बिसिनायाव गेलेदों। बे आजिखालि बिराद जाथारबाय, ओंखायनो नै साइडआवहाय बिदि ब्लेंकेट गान्दु बायदिसिना होनानै दोननांगौ आरो, नङाबा ओरैबा ओरै थांजोबथारो बियो। ओमफ्राय नै बेखौ बिसिनायाव दोननानैहाय बिथिं सि सुहरबाय। ओमफ्राय जोंहा दिनैहाय ब्रयलार लाबोदों, दा बिमादैया बेम्बु सुटजों बयल खालामनो नागिरदों आरो। ओमफ्राय नै दिदोमाहाय एसे हेल्प खालामफादों आरो आगैखौहाय। जोंहा फ्रि दिनैहाय बिमा फिसा। ओंख्रि संदों बिबाजै बिबोनां, मादै इदि बिगुमै बिबोनां, नै नोंखौ लागोन आं, आंखौ दाला, नोंखौ लाथारगोन आं। मानो ओइ बिफा? टमेट'जों माजों संगोन? थास' ल' संगोन दा। आं टमेट'जों मैथाजोंसो जागोन। मादैया मा संदों? मादैया मा संदों? भिन्दि एवबाय मादैया, भिन्दि। बयलार जागासिनो, ब्रयलारजों बेम्बु। ओमफ्राय नै जोंहा ओंख्रिया रेडि, ब्रयलारजों बेम्बु सुटजों बयल आरो बिराद गोथाव दे। जायफोर नोंथांमोनहा ट्राइ खालामाखै, ट्राइ खालामबानो जाबाय दे। माने जोंहा बेम्बु सुटआहाय लकेलसो आरो मामि बानायनाय, होनबाबो बिराद गोथाव जादों। नागालेण्डनि मोनबाथ' बिराद गोथावसिन जायो। जोंहा गैयामोन, ओमफ्राय आगैयाबो लाबोफानो मोनासै, ओंखायनो लकेलजों जाबाय जोङो। दा नोंथांमोनहाबो लकेलजोंनो ट्राइ खालामनो हागोन, जेबो नङा, फ्लेभारा फैखाया आरो। बाय।